selected for this Bodoland Idol. I am so happy. In future, I want to become the Bollywood singer. मुझे सिंगिंग पसंद है इसलिए मैं बोडोलैंड आइडल पे आई हूँ। अच्छा लगा, जजेस भी अच्छा था। सिलेक्शन जानानै बिराद मोजां मोनबाय। प्रिभियसलि होबोनायावहाय बांद्राय एफाराबो टाफ नङामोन बाट एबारनि कम्पेरिजनावहाय एसे टाफ। दाथ' सेलेक्ट जाबाय आरो ग्राउन्ड अडिशनाव स' आं सेकेन्ड राउन्डनि थाखाय आं बांसिन प्रेक्टिस खालामगोन। दिनैनि बे अडिशनखौ होनानै जोबोद मोजां मोनबाय आं। लोगोसे सिलेक्शन मोननानै बांसिन गोजोननाय मोनबाय। आं दा सेलेक्ट जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। सासे मोजां जेनेबा मेथाइ खनगिरि जानो लुबैयो। गोजोननाय मोनदों मानोना दिनैसिम जेरावबो बाहागो लाफेराखैमोन स' दिनै सेलेक्ट जाबाय गोसोआव गोजोनदों। बड'लेण्ड आइडलाव बाहागो लानानै गोसोखौ जोबोर मोजां मोनदों मानोना जोंनाबो मोनसे बिदि प्लेटफर्मखौ मोनदों नालाय।